खोन्थाना लाग्रो बरिया हिन्जाव दंफैयो नामा गैया बरिया बिथाङा हाबा जाबाय हिन्जावा गैफैया बे जाबाय जोंनि भारतनि गांसे मेप आखाइ खबना हो स्रिथार फाग्ला बेबो ओरैनो मेबाबो मिनिलायो नालाय मेबा मिनिलायनो रोंगौ ना फाग्लाथारलाय नोङो मानसिया बरिया बे जाबाय भारतनि गांसे मेप जायफोरा कलम लादों मोजाङै लिरना ला बबे जायगाया मानि थाखाय मुंदांखा बबे जायगायाव मा दं जोंनि भारतनि मेपखौ बोदलाना लोगो बयनिख्रुइबो गोजौसिना नुगोन जम्मु एन्ड काश्मीर दाख्लै बावै बारहुंखा फैनानै दंफां लाइफांफोरा बायलांजोब्बाय लान्थ'थ' फाग्ला मेबाबो मिनिलायो नालाय होद मिना फाग्ला बेयाव गोबां दावबायारि फैयो थेमा थिदै बायदि बायदि बेनि थाखाय मुंदांखा बिनि उनाव फैगोन नै फैयै फैयै नैबे जाबाय कानपुर दाना कानपुरा मानि थाखाय बिख्यात कानपुराव गुर मेथाइ मोनो गुर मेथाइनि थाखाय बिख्यात बिनि उनाव फैगोन नै जाबाय भारताव गोबां उग्रबादिफोर दङ बै उग्रबादिखौ खेबना लाखिनो थाखाय गंनै जोबोद गिदिर सिसि केमेरा दोननाय जादोंमोन नाथाय बे सिसि केमेराया एसे बया रोखोमनि माने सिख्लाफोरखौल' बांसिन खेबो आखला बारा मिनिना फाग्ला हामा मेबाबो मावबाय थायो मेबा गोथाङैनो दं फोथैना लानांगौ मालाय बिनि उनाव नै जाबाय नागपुरा मानि थाखाय मुंदांखा नागपुराव फिस्लिन मोनो फिस्ला बबेबा बुलथुफोरा जुदि गोरा जायोबा बे फिस्लिनखौ लायबानो बिल जायो लिरना लादोंना फरायसाफोरा नै जाबाय मुगपुर बेयाव जोबोद गिदिर मोनसे क्रेसार मिल सोनानै दोनो गासैबो गिदिर बेयाव दलायजोबनो हायो बेनि थाखाय मुंदांखा क्रेसार मिल बिनि उनाव नैबे जाबाय जोंना गलाघाट जेसेबां इन्डास्ट्रि दं जेसेबां रेलवे दं बेजोंनो ओरै खारजोबो गलाघाट बियो जुदि बोरैबा जनांगौबानो भारतआनो सेस बिनि उनाव फैयै जाबाय नै जाबाय कलकाताया मानि थाखाय बिख्यात कलकाता হইছে मरापातर কাৰণে বিখ্যাত मरापात পাই फाथो सोमो बेयाव कलकातायाव फाथो दैलां बोसोराव गेसेव मोना बिनि थाखाय बिख्यात बियो कलकाता फाथो सोमो बेयाव फाथोनि थाखाय बिख्यात मरापातर কাৰণে बिख्यात एकदम दुर्गन्ध बारिखात एकदम दुर्गन्ध आरो मोनसे जायगा दंलै नोंथांमोना होसोगारगोनसो नामा होसोगोन नामा ओइ मिनिथारना दे नोङो मेप साइड जि मिनिबाय आंनि मान सन्मान सेस जागोन खोन्थानोसै होमबा बै जायगानि मुङानो जाबाय दुधनै बियो मानि थाखाय बिख्यात गाइखेरनि थाखाय बिख्यात बारा गोबाव नायालाय ओमफ्राय फैयै नै जाबाय मध्य प्रदेश आखाया रुबायदों ना मेबायदिसो जानांगौ रुबाय बावाखैसो जोंना मेबा बे मध्य प्रदेशआ भारतनि जेथिंबो गेजेर ओरैबो गेजेर सबखैबो गेजेर बेयाव गासै इन्डास्ट्रियानो दंजोबो बिनि थाखाय बिख्यात बेनि उनाव जोंहा गंगा दैमाया ओरै बोहैलाङो ओरै बोहैनानै नैखिजा प्राग बेखौनो गंगा दैमा होनना बुंनाय जायो दा मोनसे जायगा दंबावलै नोंथांमोना गाज्रि मोनगोन ना ओइ होसोना होदोलाय बै जायगानि मुङानो जाबाय तिनसुकिया मानि थाखाय बिख्यात बेयाव केरासिन मोनो तिनटानि सारिटानि कन्ट्रलनि ब्लेकनि गासै केरासिना बेयाव थांदोलाय गोजोननाय जाबाय न'आव थांबा दा हिनजावजों रायजाथारगोन
नों साला मेन्डेलाजोंलाय मा दिन्थिजायो फाग्ला नों दिनै आंजों थानांगोन रायजा बिराद मोजां खामानिनि थाखाय लिंहरदों खोमालै सानदों नङा मानसिया ओइ गारजायालै आं दं हिन्जावा रायबाथाय आंखौ लिंहरदा फंबाय आं थांनानै रायलायहैगोन गाज्रि खालामाखैना आंबो भारतनि मेपआ मोजांमोन जेरै थादों सिदा थाबाय थादों मेंलायाखै ओरैबायदि भारतनि मेप मोनो ओरै गारबाय थायो मोजां मानसिया थिगैनो दं मोजां मोनदां जियानो जा रायजो नोंथांमोन गोबां आर्टिस्ट दंबावो मोनसेल' होनानै ब्लड थांसै लोगो मोनबाय थागोन मैया जों गामियाव मोनसे अरिजिनेल घटना जादों माने बियो बोराय बुरै रायलायदों हा जालाय दिनै मा ओंख्रि जाबावनो ओरैजाय माथो ओंख्रि जाबावनोसै बै आबै रुवाथिखौ लिंहर ओरैजाहैबाय रुवाथिखौ लिंहरबाय रुवाथिया फैबाय मानोमोन आबौ जाबाय नै आबै बै जोगोनारजों ना गोरलैजों एग्लिनानै बेखौनो सों बै जोगोनारा बै दुलियाव थानायखौ लाबो बाख्रिनिखौ लाबोनाङा जाबाय थिग बे समावनो सासे सिखावा माइ खावगासिनो दुलियाव बस्थायाव सोगासिनो दाना बाथ्राखौ खोनाबाय दुलियाव जुदि जोगोनारखौ लायोबा सिखाव हमजाखासिगोन बारलां थावलाबो मालाबा जाबाय दा ओमफ्राय माहाजोन बोराया बुंहरदों नै आबै जोगोनारखौ लाबोयोबा एसे एब्रब नायना लाबो थाब सेवो एब्रबा आरो हायोबा देन्था गैयिखौ नायना लाबो देन्था गैया थाब सेवो जाहैबाय दाथ' सिखावा गिबाय गिनानै खिबुखौ फेथें खालामनानै गामसाखौ ख्लोब खोबनानै लाबाय जोगोनारजों समान जाना थाबाय दाना रुवाथिया थांबाय रुवाथिया थांनानै ओरै दांग्रोम हरबाय दांग्रोम हरबाथाय सिखावनि थाफ्लायावसो ग्रोब दांफ्लांबाय आयु माथो बिल बिलहाय बियो सेवनाय नङा थाथ'थ' बियो जाहैबाय आरो ओरै दांग्रोम हरबाय आगदानि थाफ्लायाव ग्रोब दांफ्लांबाय आयु माथो बिल माहाजोना बुंदोंमोन थारा गैयिखौ लांनानै हा देन्थायालाय बहा थाखोनो देन्थाखौ जा नागिरखो देन्था नागिरनायावनो सिखावनि खिबुआव ग्रोब दांफ्लांबाय आयौ माथो देन्थायालाय गल'बायसो मानसिनि खिबुआबो जोगोनार देन्था गल'नाय जायखेथारना दाना ओरै सेरनाय बे लेफे जाबाय आयौ सेवबाय सिखाव आरो खिबुखौ ओरै खेथेबगासिनो बे फाग्लियालाय माब्ला थांनोबा बिलाय होननानै दाना नारनायावनो ब्र' हाबगारगारबायलै आयु सेवमारबायहाय जाबाय बख'ना लाबबाय मोनामसोबाय गेसेव जाजाबाय नोंलाहाय बुस्थुआ सेवथारबाय ओरै जाबाय दाना बेखौ लायालासिनो दोननानै गुबुन थाइसे लाना ब्लक हसालाय आं थगाया फैलासो थगायो दा फैनानै बिराद थगायफैगिनाखै जियानो जा गोजोननाय थाबाय गोबां आर्टिस्ट दंबावो दा मोनायावबो हरसे जागोन नोंथांमोना बिदिनो हेफाजाब होबाय था आसा खालामो बिथां सानैनि जि गोथार जुलि जिउ जोबजासिम आलो गोजोनै मोनजाथों दिनै आंखौ बेसिम फैनानै बिथांमोननि गोथार जुलियाव बोर सारस्रिनो मोननानै जोबोद खाफाल गोनां होननानै सानना लादों दा जोबथारनायाव बैसागो बोथोरनि गोबावैब्लाबो साफ्रोमनोबो अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरनानै बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों रायजो नोंथांमोन गोजोननाय थाबाय